खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी दिनै 39थि बड'लेण्ड मुंख्लं सान आरो दिनैनि बे बड'लेण्ड मुंख्लं सानजों लोब्बा लाखिनानै गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड सोमावसारनायनि बाथ्रा आरो बड'लेण्ड सोमावसारनायखौ दोनथ'नायनि बाथ्राखौ बुंथिदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा। दिनैनि समाव गोबां दैदेनगिरिफोरनि गेजेराव माखासे सोंथि सिखारो आरो गोबां बाथ्रा दान्थे बिदान्थेखौ नुनो मोननाय जायो। बेनो जाहैबाय बड'लेण्ड सोमावसारनायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मानो दोनखो, मानो जिरायखो, बेखौ लानानै गोबां सोंथि खालामलायनायखौबो नोंथांमोना गले गले नुबोगासिनो दं। आरो बे सोंथि खालामनायखौ लानानैनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा बाथ्रा फोरमायदों दि जाय बड'लेण्ड सोमावसारनायखौ दायो दोनथ'नाय जादों, जुदि बर' हारिनि गेजेराव गोनांथि जानानै फैयोब्ला अब्लानिया दुलाराय बर' फरायसा आफादा अराय बेनि थाखाय साखाफारा एबा थिरांथा होननानै बे समाव बाथ्रा बुंथिदों खोरोमदाव औवारि बिथाङा। जेराव गोबां बर'नि गेजेराव बड'लेण्ड सोमावसारनाय एबा आलादा रायजो बड'लेण्ड डिमान्डनि थाखाय एबा दाबिनि मुङाव गोबां बर' हारिनि गेजेराव आफाद जोनोम जागासिनो दङ। बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि मुङाव गोबां बेफोरबायदि एबा दुलाराय बर' फरायसा आफादा मानो थाखाय बेफोरबायदि सिरि थाखो जे 5,000निबो बांसिन मुंख्लंफोरनि जा आद्रा सिमां, बे आद्रा सिमांखौ आबुं खालामनो थाखाय मानो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा सिरि होनानै गोबां सोंथि सिखारबाय थानाय समावनो बे समाव खौरांगिरिनि सोंथिनि सिगाङाव खोरोमदाव औवारि बिथाङा रोखा फोरमायथियो दि जाय बड'लेण्ड सोमावसारनायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा दोनथ'दों, बे सोमावसारनायखौ जेब्ला गोनांथि जागोन बेखौ जों जागायफिननो दुलाराय बर' फरायसा आफादा अराय थियारि होननानै बे समाव बुंथिदों खोरोमदाव औवारि बिथाङा। बे आलादा रायजो सोमावसारनायनि जि मोनसे दोनथ'नाय आयदा दुलाराय बर' फरायसा आफादा रिजलुसन लानानै बिटिआर गोरोबथा मावफुंनाय समाव जों दोनथ'नाय जादों। आरो बे बड'लेण्ड सोमावसारनायनि जोंनि जे मोनसे गणतान्त्रिक अधिकार सोमावसारनाय, बेखौ लानानै जोङो जुदि पुर'नाय जागायफिननांगौबा जोङो थिरांथा लागोन आरो उननि समाव जों बेखौ गेबेङै सावरायनानै गोनां जायोबा जोङो थिरांथा लानो दुलाराय बर' फरायसा आफादा अराय थियारि।